Hello everyone, once again welcome back to the channel. Jadi kita nonton baiku orang baik. Bol खेला नाय थांगासिनो आङो. हाबनाय हिनि गाइस बल खेला डिस्ट्रिक्ट अंडर 13 फुटबल कम्पिटिशन आनसलिक वाइज दतमायाव खुंजादों हाबनाय हिनि माबादि जायो Di bawah si apa ini? Apa ini? Apa ini? Mana nomor? Goal. Jogja persiapan nih. Ini bini nasi nggak ya? Sini ya. Jersey number 6 Captain Mitra Gorse. Goal di sini orang. Cuma kawan ini. Rugby hirle final fight. Bekar shootout जासिगोन. Luar versus Bonogau. Prize राननाय हाबा फारि जाबाय. बड'फा मिशन फुटबल खेलाया गोलोमनायानो अयथासार फैबाय आरो मिडिया फ्लेग अफ खालामनो थाखाय बोख्लायनो थाखाय जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय बिराद नायनो मोजां जादों इयुनाव आरो नुबावगोन आसा खालामो दतमायाव खुंजानाय आन्डार 13 फुटबल बादायलायनाय आनसलिक वाइज बे हाबाफारियाव फाइनाल जाबाय दिनै बेवहाय जोंनि एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां सारा बिबुंथि लाखिगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय এইটোৱে আমি বুজোঁ যে অহা মানে কম সময়ৰ ভিতৰত আমি নতুন ভিচি পাবলৈ সক্ষম হওঁ আৰু বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি বড়োলেণ্ড বাকী ৰাজ্যৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ এটা যিখিনি ঐতিহ্যমণ্ডিত এটা বিশ্ববিদ্যালয় এই বিশ্ববিদ্যালয়ৰ ভাল পৰিৱেশ শৈক্ষিক পৰিৱেশ আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীৰ ভৱিষ্যত জীৱন গঢ় দিয়াৰ কাৰণে সকলো দিশত আমি সম্ভৱ হ'ব আৰু এই যি দুৰাচাৰী অকৰ্মণ্য অপদাৰ্থ আৰু দুৰ্নীতিত লিপ্ত এই ভাইচ চেঞ্চেলৰগৰাকী অতি শীঘ্ৰে পঠাব লাগে ছাছপেণ্ড কৰিব লাগে চাকৰিৰ পৰা বৰ্খাস্ত কৰিব লাগে সেই দাবী আমাৰ বাহাল থাকিব আৰু যিখিনি উচ্চস্তৰীয় যি কমিটি তিনিজনীয়া কি কমিটি আহিব নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা তেওঁলোকক লগ ধৰিম আৰু আমাৰ তথ্য পাতি আমাৰ কথাখিনি আমি স্পষ্ট ভাষাৰে আমি দাঙি ধৰিম নাই ৰাজ্যপাল ডাঙৰীয়াই যিখিনি ইনভেষ্টিগেশ্যনৰ কাৰণে উচ্চস্তৰীয় কমিটি গঠন কৰিছে আমি সঁহাৰি জনাইছোঁ ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু তেওঁ যিখিনি এই পদক্ষেপ লৈছে এইটো সন্মান জনাই পেলাই আমাৰ 1 তাৰিখৰ পৰা ইয়াত আন্দোলন অবিৰত যি আন্দোলন কাৰ্যসূচী আছিল এইটো আমি স্থগিত ৰাখিছোঁ আৰু অনাগত দিনত এই তদন্তৰ কিমান গতি লাভ কৰে আৰু কিমান সফলতা লাভ কৰে ইয়াৰ ওপৰত আমাৰ আন্দোলন নিৰ্ভৰ কৰিব আৰু এই কমিটিক আমি লগ ধৰিম তাৰপিছত আমি কিমান আশ্বস্ত হয় ইয়াৰ ওপৰতহে নিৰ্ভৰ কৰিব ধন্যবাদ अयथासार खस्थ'नि गेजेरजों भिडिअ लाबाय जमदुवार देरहाबाय जमदुवार फरायसा आफादा बनरगाव फरायसा आफादजों नायलांनो हागोन क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव साफ्रोमबो रायजो राजा मानगोनां बिथां आरो आलासि थानो थाखाय नेहाथारि वार्ग एमएलए दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि जिल्ला आफादनि गासै दैदेनगिरिफोरा हेफाजाब होदों
दासिम जोंनि अफिसियेल সাবাইকর The third U13 Under 13 2023 football tournament KDCF दे जमा थाजोब जोंनियाव दङ जोंसार नार्जारि आरो जोंनियाव दङ बबेनि माबो नोंसोर नार्जारि सासे खोन्थाहरलाय केप्टेना सोर सामलायगिरि क'क्राझार जेनखोना देराखै नोंसोरलाय बर्डनि सेक्रेटारि जेनबाय गरसेयाव जेना जोब जागायनायनिफ्राय टाइ बेकारावसो एबाराव जोबफिनदो मोजाङै दे जोंनि खेलाखौ दे थेंक इउ दैदेनदों जोंनि खेलाखौ सुनायनि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै जोंनि रायजो राजा आरो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनाय फरायसा आफाद गनायजाथाव आफादगिरि खेलायाथ' जोबोर मुजिदों सारनिसिम ओरै साबायखर सोलाय ओरै जासिबाय सोलाय माबायदि लोगोसे मोना बोसोनगिरि खुंग्रा सरगियारि ओमफ्राय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमुनि बरिया ना? गासै बिबानगिरिफोरनिसिमबो नायनो साबायखर बिराद मोजां जासिबाय ओंखारो आसा खालामो नेक्स्ट बे इयाराव समाव साबायखर बावनो सिगांदों दे दतमा दा थांनायनि हालामनि गासै जायफोर बिथांमोना मानिजाथाव रायजो राजा थाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं फोरोंगिरि समाज सिबियारि